खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिटिसिनि मोनजिबा बिटिसि बियाबाव बिपिएफ पार्टी आरो इउपिपिएल पार्टीनिफ्राय दासिम फोसावजानाय बिजाथिफोरा सोर सोरनि फारागथियाव गेलेगोन। थामहिनबा बिटिसिनि गुबुन गुबुन बियाबनिफ्राय बिपिएफनि सोर बिजाथिया इउपिपिएलनि सोर बिजाथिनि एगेन्स्टआव बिसायख'थि गेलेगोन बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों। जों मिथिगौ बिपिएफ आरो बिजेपिआ एनडिए हिसाबै बिटिसिनि मोनजिबा एलएसिआव राननानै गेलेदों एबा बिसायख'थि गेलेनो थांखि लाबाय। बिपिएफनिफ्राय सा 11 आरो बिजेपिनिफ्राय सा 4 एमएलए बिजाथि गेलेगोन। बेराफारसेथिं इउपिपिएलआ हारसिङै मोनजिबा बिटिसि एलएसिआव हारसिङैनो गेलेगोन। थारैनो बिटिसिआव बबे मोनसे पार्टीआ बांसिनै एमएलए सीटखौ देरहागोन? फारियै 1 नं गसाइगाव बियाबाव बिपिएफ पार्टीनिफ्राय सभाराम बसुमतारिया इउपिपिएलनि अनिन्द बसुमतारिनि हेंथायै गेलेगोन। 2 नं दतमा एसटि बियाबाव बिपिएफ पार्टीनिफ्राय रबिराम नार्जारी बिथाङा इउपिपिएलनिफ्राय राजुकुमार नार्जारीनि हेंथा बिसायख'थि गेलेगोन। 3 नं क'क्राझार एसटि बियाबाव बिपिएफ पार्टीनिफ्राय सेवली महिलारी जाय बिटिसिनि सिफ हाग्रामा महिलारीनि बिसि बिथांजोआ इउपिपिएलनि लरेन्स इस्लारी बिथांनि एगेन्स्टआव गेलेगोन। 4 नं बाउखुंग्रि बियाबाव बिपिएफनिफ्राय रुपम रयआ इउपिपिएलनि प्रतिभा ब्रह्मनि हेंथायै बादायगोन एबा गेलेगोन। 5 नं पर्बतजरा बियाबाव बिपिएफनिफ्राय डक्टर रेजुल करिमा इउपिपिएलनि आयुब हुसेन मण्डलनि हेंथायै गेलेगोन। 19 नं सिडली चिरां एसटि बियाबाव बिपिएफ पार्टीनिफ्राय पानिराम बसुमतारी फारसेथिं इउपिपिएल पार्टीनिफ्राय रन्जित बसुमतारिया गेलेगोन। 41 नं मानास बियाबाव बिपिएफनिफ्राय थानेश्वर बसुमतारी बिथाङा इउपिपिएलनि फैलाजे बरगयारी एबा जोंस्रां ब्रह्मनि हेंथायै बादायगोन। 42 नं बाक्सा एसटि बियाबाव बिपिएफ पार्टीनिफ्राय मनेश्वर ब्रह्म फारसेथिं इउपिपिएलनि राकेश ब्रह्मनि हेंथायै बिथाङा गेलेगोन। 45 नं बेरगाव बियाबाव महेश्वर बर फारसेथिं इउपिपिएलनिफ्राय नेरसोन बर बिथांनि हेंथायै महेश्वर बरआ बादायगोन। 46 नं अदालगुरि एसटि बियाबाव बिपिएफ पार्टीनिफ्राय रिहन दैमारी आरो इउपिपिएलनिफ्राय बिथां दिपेन बर'नि हेंथायै रिहन दैमारिया बादायगोन। 47 नं मासबाद बियाबाव बिपिएफ पार्टीनिफ्राय सरन बर इउपिपिएलनिफ्राय रबिन्द्र बसुमतारी। 43 नं तामुलपुर एसटि बियाबाव इउपिपिएल पार्टीनिफ्राय प्रमद बर'आ बिजेपिनि बिश्वजित दैमारिनि हेंथायै गेलेगोन। 20 नं बिजनी बियाबाव इउपिपिएल पार्टीनिफ्राय कमल सिंह नार्जारी बिथाङा बिजेपिनि अरूप कुमार देह बिथांनि हेंथायै गेलेगोन। 44 नं गरेश्वर बियाबाव इउपिपिएल पार्टीनिफ्राय पवित्र बर बिथाङा बिजेपिनिफ्राय भिक्टर दासनि हेंथायै गेलेगोन। 48 नं टंला बियाबाव इउपिपिएल पार्टीनिफ्राय जयन्त राभा आरो बिथाङा बिजेपिनि बिक्कन चन्द्र डेकानि हेंथायै बादायगोन। रायजो राजा नोंथांमोन बबे बियाबाव नोंथांमोना सोर पार्टीनि बिजाथिया देरहासार जागोन? कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहरनो हागोन। जों मिथिगौ मुंदांखा देंखोगिरि रुंसारि जानानै थांनाय जुबिन गार्गआ दासिमबो न्यायखौ मोननो हायाखै। दासिमबो बिथांनि न्यायनि थाखाय एबा जास्टिसनि थाखाय हालायाफाय जादों बिसि गरिमा सैकिया गार्गआ। बेनि गेजेरावनो सोमजिदों रायजोआव मोनसे इनाय जाथाय। रागा जोंना सासे सुबुङा मावदों मोनसे इनाय जाथाय। मिथिनो मोननाय बादिब्ला चिरांनि बिजनीआव कंग्रेसनि मावखुलिखौ बुफाय बुसि खालामनाय जाथायाव वालाव आलायना लाखिनाय जुबिन गार्गनि सावगारिखौ अपमान खालामनायनि दायाव पुलिसआ बिथांखौ खाबाय। पुलिसजों हमजानाय सुबुंखौ साइदुल्लाह सिकदार होननानै सिनायथि मोननाय जादों एबा मिथिनो मोनदों। रायजो सभानि एमपि आरो इउपिपिएलनि मावफुं आफादगिरि रोनगोरा नार्जारीया गोख्रों फिनजाथाय होदों राजखान्थि हान्जा बिपिएफनि सायाव। बिथाङा ओरैबायदि बुंदों दि बिपिएफ दोलोनि बिधानसभा बिसायख'थियाव बिपिएफ हिसाबै गेलेनो हानाय गोहो गैया, जायनि थाखाय बिथां हाग्रामा महिलारीया एनडिएजों लोगो जानांगौ जादों आरो बिथां बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारीया बिपिएफ बुंनायनिफ्राय गोजानाव थाना एनडिए हिसाबै बुंनो गोनां जादों, जेराव बिटिसिआव मोजां मासि मोननाबो हारसिं सरकार दानो हायाखै। बिजेपिखौ लोगो लाना सरकार दानो गोनां जादों। बिपिएफ हिसाबै दायो अबस्थाया गाज्रि होननानै रोनगोरा नार्जारी बिथाङा बुंदों। बोसोरफ्रोमबो गाजा गोमजायै फालिनाय बादिनो बे बारनि जानो गोनां बावखुंग्रि फोरबोनि अक्ट'खौ फोसावबाय।
फैगौ 12, 13 आरो 14 एप्रिल खालाराव खुंजागोन बावखुंग्रि फेस्टिभेल। मख'जाथावदि गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोखौ बरायनायजों लोगोसे बावखुंग्रि हाजो गाखोनाय फोरबोआ सफैलायबाय। फैगौ एप्रिल दाननि 12, 13 आरो 14 अक्ट' खालाराव बावखुंग्रि फोरबोखौ सानथामनि जोबोद मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो साखाफारा जाबाय होनना फोरमायथिदों बावखुंग्रि फोरबो खुंफुं आफादनि मासिगिरि बावखुंग्रि बिटिसि बियाबनि MCLA दनेश्वर गयारी बिथाङा। बेनि गेजेरावनो क'क्राझार सहरनि साखाथि हरिनागुरियाव थानाय बावखुंग्रि हाजोनि नामदानियाव गुबुन गुबुन हाबाफारिफोर खारनाय बादायलायनाय खमलायनाय बायदिखौ खुंफुंनाय जागोन होननानै गुवारै मिथिहोदों MCLA दनेश्वर गयारीया। मख'जाथावदि 13थि बावखुंग्रि फोरबो 2026 खौ 12निफ्राय 14 एप्रिल खालारसिम क'क्राझारनि हरिनागुरियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंनाय जागोन, जेराव ओनसोलनि धोनि हारिमुआरि दिन्थिफुं फालिनानै गोबां रोखोमनि गाबगोनां हाबाफारि लानाय जागोन। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिटिसिनि MCLA दनेश्वर गयारी बिथाङा बुंबावोदि बे फोरबोआव गावनि सिगनेचार ट्रेडिशनेल हिल ट्रेकिं बादायलायनायजों लोगोसे हादोरारि गेलेमु आरो हारियारि जाग्रा गलाफोरजों लोगोसे जिउनां हारिमुआरि हाबाफारि आरो इन्डिजिनियास गेलेमुखौबो लाफानाय जागोन। बे हिल ट्रेकिं बादायलायनायाव हौवा आरो हिन्जाव मोन्नैबो थाखोआव सेथि, नैथि आरो थामथि मासियाव फारियै 50,000 रां, 30,000 रां आरो 20,000 रांनि नोगोद बान्था होनाय जागोन, जेराव हौवा आरो हिन्जाव मोन्नैनिबो थाखोआव सेथि, नैथि आरो थामथि मासिनि थाखाय दोरोङारि हादोरारि गेलेमुफोर जेरै खमलायनाय, गिला गेलेनाय, बिफां गाखोनाय बायदियाव बिथांमोना फारियै 10,000, 7,000 आरो 5,000 बान्थाखौ मोननो हागोन। सनितपुराव ट्राक आरो एम्बुलेन्सनि सौग्रावनायाव 6 सुबुंनि जिउ खहा। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला सनितपुर जिल्लायाव थांनाय सानखालि गंसे ट्राक आरो गंसे एम्बुलेन्सनि गेजेराव हरखाबै गिख्रंथाव सौग्रावलायनाय जायो। बे जाथायाव खमैबो 6 सुबुंनि जिउ खहा जायो। बे गिख्रंथाव जाब्रबथाया 52 नं माहारियारि राजालामा सेरनि टिउलिप साहा बागाननि साखाथियाव थानाय दिकियाजुलि पुलिस थानानि सिङाव थानाय आलिसिंगियाव जादोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला साहा बागाननि एम्बुलेन्सआ बेरामिफोरखौ लानानै थांगासिनो दंमोन। बे समावनो गंसे कन्टेनार ट्राकजों मोखांजों मोखां कन्ट्रल खोमानानै सौग्रावलायो आरो बे गिख्रंथाव जाथाया सोमजियो आरो गंनैबो गारिया थेर-बेथेर जायो आरो खहा जायो होनना मिथि मोनदों। जाथाय जानायनि उनाव पुलिस आरो इमारजेन्सि हान्जाफोरा जाथाय जायगायाव सौहैयो आरो थासारिखौ सामलायो। गेजेर सानजायाव दावहानि गिख्रंथाव थासारिया सोलिगासिनो दं। बेनि गेजेरावनो इराननि सोरखारि खौरां बिजोङा मोनसे गोनां खौरां फोसावदों। हादोरनि खोला लैथो रुगुङाव थानाय हरमुज दिपनि साखाथियाव इराननि एयार डिफेन्स सिस्टेम एबा फर्सआ मोनसे फाइटार जेटखौ फोजोबस्रांदों। बे बिरखंआ F-15 फाइटार बिरखंमोन, जायखौ होबथानो नाजानायनि उनाव इराननि एयार डिफेन्स सिस्टेमा नोजोर होदोंमोन। बे जाथायनि उनाव आमेरिकाया मोनसे बिबुंथि होनानै फोरमायोदि मोनसेबो F-15 फाइटार जेटखौ फोजोबस्रांनाय जायाखै। आमेरिकाया इराननि बे दाबिनि सायाव फोसावथाय होननानै बुंदों आरो बेखौ नंखाय होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि आमेरिका आरो इराननि गेजेराव सोलिबाय थानाय दाङाबाजिनि गेजेराव आमेरिका रौनियाया मोनसे गिदिर झटका मोनदों। खौरां मोननाय बायदिब्ला आमेरिकाया दासिम खमैबो गं 17 मिलिटारि बिरखंफोरखौ खोमाना लाबाय, जेराव गं 12 ड्रन आरो गं 4 सुबुं गोनां बिरखंबो दंमोन। बेनि गेजेरावनो गं F-35 फाइटार जेटखौबो खहा खालामनाय जादों होनना इराननि रिपर्टआव फोरमायदों। रायजोआव गोबां समफोरावनो मानसि गोमानाय एबा उन्दै हिन्जावसा गोमानाय जाथायफोरखौ खोनानो मोनबाय थायो। बेबायदिनो सासे उन्दै गथ'सा हिन्जावसा गोमानाय जाथाया बटद्रबायाव गोख्रों दुंहाव थासारि सोमजिदों। 8 थाखोआव फरायफुबाय थानाय हिन्जावसाखौ जेबो खौरां मोनाखै। बेनिखायनो दिनैसिम गोबां आइजोफोरा बटद्रबा पुलिस थानायाव बेंखननानै गोख्रों धरना होदों, जेराव आइजो गोमानायनि सायाव दासिमबो जेबो खौरां मोनाखै। 8 थाखो हिन्जावसाया न'निफ्राय फरायसालिसिम थांनायनि उनावनो गोमादोंमोन। बिथांनि साइकेलखौ सान्तिजन बाजारनि मोखाङाव मोननाय जादोंमोन। मख'नो गोनांदि हिन्जावसाया गोमानायनि उनाव बेनि न'खरनि सुबुंफोरा बटद्रबा पुलिस थानायाव रिपर्ट होदोंमोन, नाथाय रिपर्ट होखांनायनि उनावबो 24 घन्टा जानायनि उनावबो पुलिसआ हिन्जावसानि सोमोन्दै जेबो सुलुं होआखै एबा रिपर्टआव फोरमायथियाखै आरो जायगानि सुबुंफोरा बेखौ मिथिनो थाखाय थानायाव बेंखनफैदों। गुबैयै आइजोफोरा रागा जोंखांदों। बटद्रबायाव गोमाना थानाय हिन्जावसाया मुस्लिम हारिनि थाखाय ईदनि समाव सनिबारखालि बिथाङा फरायसालियाव फैदोंमोन, नाथाय बिथांजोआ गोमादोंमोन।
मख'नो गोनांदि ब्रह्मपुर बियाबनि काटियातली पुलिस आउटपोस्टनि आवथायाव गोग्लैनाय सुगुनबाहि साहा बागाननि महेश कुर्मी आरो दुर्गा मूर्ति महात्त कुर्मनि फिसाजो आश्रुरेखा कुर्मीजों लोगोसे नाम्बर लालुं गामिनि शंकर नन्दि आरो रश्मिका नन्दीनि फिसाजो काजल नन्दीनि नखरा मैयानिफ्रायनो गिखांनाय थासारियाव दं। मानोना सानै लाइमोन सिख्लाया खेबसेनो गोमानानै दं। नखरनि सुबुंफोरा गुबुन गुबुन जायगायाव सानै हिनजावसाखौ नागिरगासिनो दंब्लाबो दासिम जेबो खौरां मोननो हायाखै। नखरनि सुबुंफोरा सिगांनिफ्रायनो काटियातली पुलिस आउटपोस्टआव आलादा आलादायै अजद होखांबाय। नाथाय पुलिस आउटपोस्टनि बिबानगोरा रिन्टु डेका बिथाङा जाथायखौ लानानै गोथौयै नायबिजिरनायखौ फोरमायदों। मख'नो गोनांदि नखरनि सुबुंफ्रा गुबुन गुबुन जायगायाव सानै हिनजावसाखौ नागिरगासिनो दंब्लाबो दासिम खौरां मोननाय जायाखै। नखरनि सुबुंफ्रा सिगांनिफ्रायनो काटियातली पुलिस आउटपोस्टआव रिपर्ट गथायनायनि उनावबो पुलिस थानाया दासिम बेनि सायाव गोख्रों नोजोर होआखै। बेनि थाखाय आइजोफोरा थानायाव फैदों। सानैबो हिनजावसाया 5 फुट गोजौ, सासेया गोरा आरो गुबुन सासेया मोदोम गोनां। नखरनि सुबुंफ्रा खावलायदों दि जाय बिथांमोना सावगारि नुनाय हिनजावसाखौ नुयो अब्ला बिथांमोना 9678886472 नङाब्ला 6003413028 जानबुं नम्बराव खोन्थाहरनो एबा पुलिसजों जगाजग खालामनो थाखाय खावलायदों। तामुलपुराव बड'लेण्ड क्लासिक अपेन बडी बिल्डिं चेम्पियनशिप खुंफुंबाय। तामुलपुराव बड'लेण्ड क्लासिक अपेन बडी बिल्डिं चेम्पियनशिप जाफुंसार महरै खुंफुंजाबाय, जेराव ओनसोलनि बाहागो लागिरिफ्रा बाहागो लाफैदोंमोन। क्लासिक अपेन आइजो बडी बिल्डिं थाखोआव हिमानि बर'आ गोमोथाव दिन्थिफुंनानै चेम्पियनशिप देरहानो हायो। हौवाफोरनि थाखोआव माराथन KSA गासै बिमुंखौ आवग्रिनो हादों, जाय चेम्पियनशिपनि जौसिन मान आरजिनो हादों। क'क्राझाराव SVIP केम्पेइन खालामनाय जागायदों। जिल्ला बिसायख'थि अफिसार आरो जिल्ला कमिशनार डक्टर उदय प्रवीण बिथाङा रबिबाराव क'क्राझार जिल्लानि SVIP दैमालु आरो सिखिरिखौ बेखेवनानै होयो। भट इयारलि भट सियर स्पेशेल मोन्थोरनि गेजेरजों भट होगिरि सांग्रांथि गारिखौ बेखेवनानै होदोंमोन। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय जागायनानै खुंजानाय बे फोसावदिंनायाव भट होगिरिफ्रा भट सोग्रा मिरुसिम थाबैनो सहैनांगौ आरो गोबाव खालामाजासे भट होनो हानाय गोहोखौ बाहायनो थाखाय थुलुंगा होनानै भट होनाय आरो खम भट होनायनि जेंनाखौ सुस्रांनो नाजायो। फिरफिला बिरहोखांनाय हाबाफारिनि उनाव जिल्ला बिसायख'थि अफिसार आरो बिसायख'थि मावख'गिरिफोरनि गेजेराव मास्टार ट्रेनार, जनाल अफिसार, सेक्टर अफिसार आरो प्रिजाइडिं अफिसारफोरजों सावरायनाय जायो। बे हाबाफारियाव बिसायख'थि मावख'गिरि केशवानन्द टाइटजों लोगोसे रिटार्निं अफिसार, लोगो रिटार्निं अफिसार आरो गुबुन गुबुन जिल्ला खुंथायारि मावख'गिरिफोराबो बाहागो लादोंमोन। गेजेर सानजायारि हादोर इजराइल, आमेरिका आरो इराननि गेजेराव दावहा सोमजिनायनि समावनो फारसेथिं सोमजिदों आसामाव गिख्रंथाव आलफानि गाग्लोबनाय जाथाय। मिथिनो मोन्दों तिनिसुकियानि जागुनाव सोमजिदों आलफा उदांनि गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथाय। तिनिसुकियानि जागुननि 10 माइलनि आसाम पुलिस कामान्ड' बादायाव हरनि थांनाय 2 रिंगासो समाव थरबा ग्रेनेड बेरफ्रुहोना आलफाया गिख्रंथावै गाग्लोबो, जेराव आलफानि गिख्रंथाव बमाजों गाग्लोबनायाव 4 कामान्ड' जवाना जोखोम जाना खैफोद थासारियाव दं होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोनबावनाय बादिब्ला रैखाथि केम्पआव आलफा उदांनि सोद्रोमाफोरा खमैबो 4 RPG ग्रेनेड गारदोंमोन, जायनि जाहोनाव गंब्रै न'आ बेरफ्रुनानै सिलिंखार जायो आरो गोबां खहा जायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों दि बे गाग्लोबनायनि आन्दोआव आलफा इन्डिपेन्डेन्टनि सा 7 सोद्रोमानि हानजा दं होननानै सन्देह खालामनाय जादों। बे जाथायाव खमैबो 4 कामान्ड'फोरा गोब्राबै जोखोम जायो आरो गोबांथार खहा जायो। बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय दासान्दि खाथिनि देहा फाहामसालिसिम लानानै थांनाय जायो, जेराव बिथांमोनखौ दासान्दि फाहामथायगासिनो दं। रैखाथि हान्जाफोरा जाथाय जानाय ओनसोलाव गोख्रोङै नायबिजिरनाय आरो संदाननायखौ जागायदों, मानोना दासिमबो जाथायनि बागै गुवारै मिथिनो मोननाय जायाखै। गेजेर सानजायाव थांनाय दानसेनिफ्रायनो दावहाया सोलिगासिनो दं। इराना इजराइल आरो आमेरिकानि हेंथायै हारसिंनो दावहा नांगासिनो दं, जाय US आरो इजराइलआ इरानखौ जयै गाग्लोबदों। बे दावहानि जाहोनाव गासै बुहुमानो गाज्रियै गोहोम गोग्लैनो गोनां जादों, जेराव इरान हादोरनि क्रुड थाव गेसनि फालांगियारि लामा हर्मुज स्ट्रेटखौ बन्द खालामनायनि जाहोनाव गोबां मुलुगनि हादोरा खैफोदाव गोग्लैदों। नाथाय बे दावहानि समावबो इराना भारत हादोराव थाव रोगाग्रा माखासे जाहाजफोरखौ एबा माखासे लांलाय लाबोलाय खालामग्रा जाहाजफोरखौ बे लामाजों थांलाय फैलायनो खाबु एबा गनायथि होदों। इराना भारतनि अनगायै गुबुन हादोरफ्राव थाव रोगाग्रा जायखिजाया जाहाजखौ हर्मुज दै लामाजों थांलाय फैलाय खालामनो होआखै।
इजराइल आरो आमेरिकाखौ हेफाजाब होग्रा गोबां हादोरफ्रा इराननि गोख्रों नोजोरखौ लानानै दुखु मोनदों। बे जेथो गोनां थासारिखौ नोजोर होनानै आमेरिकाया फिन इरानखौ गोख्रों सांग्रांथि होदों। डनाल्ड ट्राम्पआ इरानखौ फिन खेबसेबाव हुमखि होनानै बुङो दि इराना 48 घन्टानि गेजेरावनो हरमुज स्ट्रेटखौ खुलिनो नांगोन होनना, नङाब्ला इराना खैफोद गोनां फिनजाथायनि थाखाय साखाफारा जानांगोन। आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ इराननि गासैबो प्लानफोरखौ फोजोबस्रांगोन जुदि इराना हरमुज स्ट्रेटखौ एबा दै लामाखौ बेखेवाब्ला फोजोबस्रांगोन होननानै हुमखि होदों। रैखाथि हान्जाया नसुंसेनि रायजो मणिपुरनिफ्राय गोबां बिबांनि आयेन बेरेखा हाथियारफोर जब्द खालामनो हानायाव जाफुंसार जादों। रैखाथि हान्जाफ्रा सोनाब इम्फल, सानजा इम्फल आरो तौबा जिल्लानि गुबुन गुबुन जायगाफोराव अपारेशन खालामदोंमोन आरो गोबां बिबांनि आयेन बेरेखा हाथियारफोरखौ जब्द खालामनो हानायाव जाफुंसार जानो हादों। रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला अपारेशननि समाव पुलिसा गं-12 सिंगल बेरेल गान, मोन-12 गेस एक्शन गान, गं-5 सिंगल बेरेल बल एक्शन गान, मेगजिनजों लोगोसे गंसे CMG कार्बाइन, गं-3 मेगजिन लड, गं-16 पिस्तल, गं-9 mm आरो लोगोसे मोन-16 पिस्तल, गं-4 मर्टार आरो गं-3 हादोरजों बानायनाय पिस्तलजों लोगोसेनो मेगजिनखौ बोखांनो हायो। बेजों लोगोसे रैखाथि हान्जाफोरा गं-2 बमा इनचास LMGनि गं-2 मेगजिन, गंसे स्नेपार रोखोमनि राइफल, 1 MK303 राइफल आरो आखाइजों बानायनाय ग्रेनेड आरो गोबां बिबांनि गोथां गुलि बारुदजों लोगोसे गोबां गुबुन गुबुन अजद गोनां मुवाफोरखौ बोखांनो हादों होनना रिपर्टआव फोरमायदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुनगोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि कक्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय कक्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रोमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।